हेलो गाइस आंनि गोदान मोनसे बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय हेपि दिवालीनि बयनिसिमबो गोसो गोरबोजों आंनिफ्राय आरोना हेपि दिवालीनि मोनसे फिसा ओरैनो गुसुं भिडिअ लाबाय आरोना दिनैहाय ओमफ्राय दासो भिडिअ लाबाय आरोना आं दहाय खामानि मावनायखौ भिडिअ लायासै दा बेखौनो हेपि दिवालीनि एसे गुसुं सर्ट भिडिअ होनो सानबाय आरोना बेखौनो नोंसोरो लोगोसे शेयार खालामसै गाइसमोन भिडिअखौ इन्टारेस्ट मोनबा लाइक खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना हेपि दिवालीनि नामाव आरोना ओमफ्राय सोर सोरहा माबायदि साजायदों खिन्थाहरदो आरोना हेपि दिवालीनि नामावहाय ओमफ्राय आंहा ओरैनो सिम्पोल साजायबाय आरोना ओरै देखायनो आं नोंसोरनो थालिर थंनै गैलाबायनानै नै बिदि सावलाबायनानै दोनबाय आरोना ओरैनो टेम्परारिनो ओमफ्राय दिवालीनि नामाव नै बारलिसो जागोन जोंहा बोरमा जाया आरोना बारलिसो जागोन नै